खुलुमबाय स्टुडियो दं आङो राकेश रामसियारि बे समाव बारग' एनडिबि फोरनि थाखाय मोनसे गोनांथार फोसावथाय बिटिआर सरकारनिफ्राय बे फोसावथायखौ होदों नंगौ जाय बिथांमोना बारग' एनडिबि बिथांमोना बे बाराव गावबा गावनि फोरमान बिलाइ लानो नांसिगोन बे फोरमान बिलाइ एबा फरवर्डिं बिलाइखौ सोरनिफ्राय मोननो हागोन बे बाराव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया फारि फारि फोरमायगोन बबेनिफ्राय नोंथाङा मोननो हागोन मख'जाथाव थांनाय 29 आगस्ट सानजौफुनि 12 रिंगायाव गुवाहाटीनि खारगुलियाव थानाय ब्रह्मपुत्र स्टेट गेस्ट हाउसआव आसाम सरकार बिटिआर सरकार दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादजों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों मोनसे गोनांथार आयदानि सायाव सावरायनाय जादोंमोन बे गोनांथार सावरायलायनायाव गोबां गोनां बिथांखि लानाय जादोंमोन बे गोनांथार सावरायलायनायनि गेजेरजों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बारग' एनडिबि फोरनो बिटिआर गोजोन गोरोबथानि 9.2 दफा बायदि रिहेबिलिटेट खालामनाय आरो मिलिटारि पेरामिलिटारियाव रिक्रुटमेन्ट बिथांमोननि इलिजिबिलिटिखौ नायनानै थिसनथाइ होनायनि खोथा होदोंमोन बे लेखा बारग' एनडिबि फोरनो 2% खथा एबा रिजार्भ लाखिना थिसनथाइ होनो थांखि लाबाय सोरखारा बे जोबोदनो बर' माहारिनि थाखाय गोजोनथाव खौरां बे थिसनथाइनि थाखाय बारग' एनडिबि फोरा गावबा गावनि सिनायथि होनो थाखाय फोरमान बिलाइ लानो नांगोन बे फोरमान बिलाइखौ बहा मोनगोन नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया लाबोदों बे फरवर्डिं एबा फोरमान बिलाइखौ लांफैनो थाखाय बिटिआर सरकारा खावलायदों बे फोरमान बिलाइखौ नोंथांमोना मोनसे समनि एनडिबिएस नि बारग' आफादगिरि बि सावरायग्रा आथिखालनि 13 नं चिरां बियाबनि इउपिपिएल नि एमसिएलए अमर बसुमतारिनि आखाइनिफ्राय लांफैनो थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय खावलायदों बारग' एनडिबि बिथांमोनखौ नंगौ बे समाव नोंथांमोननो मोनसे गिदिर खौरां गोजोनथाव खौरां लानानै फैदों आरो मोनथिथारनांगौ खौरां बेनो जादों नोंथांमोना जुदि एनडिबि बा एनडिबि नोंथाङा नंगौब्ला बे समाव नोंथांमोना नोंथांमोनखौ सिनायथि होनांगोन आरो बे नोंथांमोनखौ सिनायथि होनायजों लोगोसे नोंथाङा मोनसे फरवर्डिं लानांगोन बिटिआर सरकारनिफ्राय बेखौ खावलायदों नोंथांमोना अमर बसुमतारि थामहिनबा बि सावरायग्रा मोनसे समनि एनडिबिएस नि आफादगिरि बि सावरायग्रा आखाइनिफ्राय नोंथांमोना फोरमान बिलाइ एबा फरवर्डिंखौ लांनो थाखाय बे समाव बिटिआर सरकारनिफ्राय खावलायदों बे समाव नोंथांमोननो बे गोनांथार खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों दुर्गा फुजानि धामाका दखना डिजाइन दखना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दखना गेमस्रि गाननाय दखना मिथि गाननाय दखना थाइलेण्ड दखनानि धामाका दखनानि डिजाइन दखना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दखना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दखना मिथि गाननाय दखना सिकिरि दखना आर'नाइ दखना आरो थाइलेण्ड दखनाखौ हलसेल रेटआव बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दखना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दखना नोंथाङा दखनानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दखनाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया रयेल बड' हाब दखना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दखना फालांगि खालामनोब्ला 9957 383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन